इसोरनिनो बाखनाय जानाय जाथों नायगिरि लोगो नोंथांमोन। आर'जआ ख्रिस्टियान जिबननि एबा ख्रिस्टियान जिउनि हां। जेब्ला जों जेंनायाव थानो गोनां जायो अब्लाना जोङो गुबुनखौ बुङो एबा खावलायो जे आदा नोङो आंनि थाखाय आर'ज खालाम होननानै बेबायदि जों खावलायो एबा बुङो। नाथाय अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोना मिथिगौना जे इसोरा जोंखौ माखासे सुबुंफोरजों आर'ज खालामजानायखौ रायबथानानै दोनदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौना? आरो जायफोरखौ इसोरा रायबथानानै दोनखादों बैसोरनि आर'जखौ इसोरा खोनासङा। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरनि गोथार बोसोना बुङोदि नोंथाङा जुदि गोरोन्थि मानसिनो आर'ज खालामनो थाखाय खावलायोब्ला एबा गोरोन्थि मानसिनो आर'जखौ खालामनो होयोब्ला अब्लाना नोंथांनि बोरनि जायगायाव सावासो फैनो हागौ। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोनदि जे बबे 7 रोखोमनि मानसिफोरनो जोङो आर'ज खालामनो होनो नाङा, जेरावहाय बाइबेला जोंनो फोरोंदों। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायदो, मानोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनि आत्मिक जिउआ सोलायनो थांगासिनो दं। सेथि बाथ्रा, सोरनो जोङो आर'ज खालामनो थाखाय खावलायनो नाङा एबा आर'ज खालामहोनो नाङा, बेनो जाहैबाय दिन्थिफ्लाग्राफोरनो, दा हाइप'क्रेटिस। बे बिसयाव गोथार बाइबेला माथाइनि 6:5 सिरियाव ओरैहाय बुङो, नोंसोरो आर'ज खालामब्ला दिन्थिफ्लाग्राफोर बादि आर'ज दाख्लाम। बयबो नुनाय बादि दिन्थिफ्लाग्राफ्रा खुलुमग्रा न'फोराव आरो लामा सकफोराव गसंनानै आर'ज खालामनो मोजां मोनो। आङो नंथारगौयैनो नोंसोरनो रायथियो, बिसोरो गावसोरनि मोननांगौखौ मोनखाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जिसु ख्रिस्ट'आ थोंजोङैनो सिदा रावजों जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे जोङो बैबायदि सुबुंनिफ्राय गोजान थानो नांगौ जायफोरा दिन्थिफ्लानानै आर'ज खालामो, जायफोरा गोदै राव बुङो, जायफोरा गोलाव आर'ज खालामो केबल दिन्थिफ्लानो थाखाय, गावनि मान सन्मान मोननो थाखाय, गावनि रेसपेक्ट मोननो थाखाय दिन्थिफ्लानानै आर'ज खालामो। बैसोर बायदि सुबुंनिफ्राय गोजानाव थानो नांगौ। बैसोर बायदि सुबुंनो आर'ज खालामनो होनो नाङा, मानोना बिसोर दिन्थिफ्लादों। मानोना बिसोरनि गोसोआ इसोरनियाव थाया। बिसोरनि गोसोआ बहा थायो? दिन्थिफ्लानो थाखाय, मानसिनि सिगाङाव गावखौ मोजां दिन्थिनो थाखाय, मानसिनि सिगाङाव रेसपेक्ट मोननो थाखाय बिसोरो खामानिखौ मावा। बिसोरनि गोसोआ इसोरनियाव थाया। बेनिखायनो बेबायदि दिन्थिफ्लाग्राफोरनि आर'जखौ इसोरा खोनासङा। आरो बेबायदि मानसिनो, सुबुंनो आर'ज खालामहोनाया मानो गिथावना? अनजाग्राफोर, दिन्थिफ्लाग्रानि आर'ज खालामनायाव आत्मिक जिउनि जेबो बोलो थाया। बिनि आर'ज खालामनायनि थांखिया नोंनि मोजांनि थाखाय नङा, इसोरनि महिमानि थाखाय नङा, नाथायब्ला बियो गावखौसो पबित्र गोथार होननानै दिन्थिनो हास्थायो एबा दिन्थियो। अनजाग्राफोर, मानोना बाइबेला दिनै जोंनो रोखायै बुंदों जे जिसु ख्रिस्ट'आ जोंनि बाहेरनिखौ, बायजोनि समायनायखौ नाया, इसोरा जोंनि गोसोनि समायनायखौसो नायो, गोसो इसिंखौसो नायो। जाय सुबुङा इसोरनि नोजोराव दिन्थिफ्लाग्रा, बिथांनि आर'ज नोंथांनि जिउआव जेबो सोमोनांथावखौ लाबोनो हानाय नङा। बेनिखायनो अनजाग्राफोर, दिन्थिफ्लाग्राफोरनो नोंथांनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय खावलायनो नाङा। नैथि बाथ्रा, सोरनो जोङो आर'ज खालामनो थाखाय खावलायनो नाङा एबा खालामहोनो नाङा, बेनो जाहैबाय बोसोन मानियै सुबुं आरो पापाव थाग्रा सुबुंफोरनो आर'ज खालामनो होनो नाङा। बे बिसयाव गोथार बाइबेला बोसोन बिजाबनि 28:9 सिरियाव ओरैहाय बुङो, नोङो आयेनखौ मानियाब्ला इसोरा नोंनि बिनायखौ खोनानानै मुगैगोनसो। आरोबाव गोथार बाइबेला गितफोरनि 66:18 सिरियाव ओरैहाय बुंदों, गोसोआव आङो इनायनि फासि नायोमोनब्ला फोरबुआ खोनासंनाय नङामोन। यदि मैं अपने मन में अधर्म रखता तो प्रभु मेरी ना सुनता। जाया मिथिनानै बुजिनानै इसोरनि बोसोनखौ एबा इसोरनि आयेनखौ सिफायो, पापनि जिउ खुङो आरो उनदाहा खालामा, बिनि आर'जआ इसोरनि खाथियाव एबा इसोरनि सेराव मुगैजाथावनासो जायो। अनजाग्राफोर, बेबायदि सुबुंनो, बेबायदि व्यक्तिनो, बेबायदि मानसिनो आर'ज खालामहोनाया मानो गिथावना जायो? बे जाहैबाय जाय सुबुङा एबा जाय व्यक्तिया गावनो पापनि बेहेराव गोदोनानै दङ आरो इसोरनि आज्ञाफोरखौ सिफायदों, इसोरनि आज्ञाफोरखौ गाग्लिनानै दोनदों, अब्ला बिहा गोथार इसोरजों गसंनानै थानो थाखाय आत्मिक जिउनि मोन्थाय एबा अधिकारानो गैया। बेबायदि व्यक्तिनो एबा बेबायदि मानसिनो आर'ज खालामहोनाया नोंथांनि जिउआव सैताननि खामानि मावनो थाखाय हांख्रायनायसो जागोन एबा लामा खेवनानै होनायसो जागोन। अनजाग्राफोर, बिनिखायनो आर'जखौ अरायबो धोरोमिया मानसिफोरनोसो आर'ज खालामनो थाखाय खावलायनो नांगौ एबा बिथोन होनो नांगौ एबा बुंनो नांगौ। जेरावहाय जोङो जाकुबनि 5:12 सिरियाव मोननो हायो जे इसोरनि फोथायग्राफोरनि आर'जआव गेदेर बोलो दं। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो, सोरनो जोङो आर'ज खालामनो होनो नाङा। थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय जायानो स्वार्थ आरो लुबैसुला एबा लुबैग्रा, दा सेल्फिश एन्ड मोटिभ ड्राइभेन। बे बिसयाव गोथार बाइबेला
जाकबनि 4:3 सिरियाव रोखा रोखायै एरैहाय बुंदों, नोंसोरो बियो नाथाय मोना, मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि, नोंसोरो गाव गावखौ गोजोन होनोल' बियो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, माखासे मानसिफोरा आर'जखौ बेपार एबा फालांगि खालामनानै लादों आरो माखासे मानसिफोरा संसारनि गासैखौबो जाफुंहोग्रा मोनसे राहा लामा होननानै आर'जखौ साननानै लादों। बिसोरो मोनफ्रोमबो बाथ्रा, मोनफ्रोमबो खामानि, मोनफ्रोमबो बिसयावनो गावनि मुलाम्फानि थाखाय, फैसानि थाखाय, गावनि मुंनि थाखाय, गावनि थाखायल' मान सन्मानफोरनि थाखाय केबल जेरावबो बेखौल' सानो। बेबायदि मानसिनो आर'ज खालामनो होनाया मानो गिथावना मिथिगौना अनजाग्राफोर? बेबायदि मानसिनो जेब्ला नोंथाङा आर'ज खालामनो होगोन, अब्लाना बे आर'जआव गोथार जिउनि, गोथार आत्मानि दैदेननाया थानाय नङा। बियो इसोरनि इच्छा बायदि आर'ज खालामनाय नङा। बियो गावनि मुलाम्फानि थाखाय, गावनि संसारिकनि थाखायसो, गावनि मुलाम्फानि थाखायसो बियो आर'ज खालामगोन। अनजाग्राफोर, बेबायदि आर'जआ इसोरनिसिम सहैनाय नङा, मानोना आर'ज खालामनायनि जिथु थांखि दङ, बै थांखिया गाज्रि। अरायबो बे बिसयाव साफ्रोमबो फोथायारिफ्रा सांग्रां जानो नांगौ। जाय मानसिफोरा आर'ज खालामनो थाखाय धोन दौलत बियो, रां बियो, आरो जाय मानसिफोरा आर'ज खालामनायखौ एबा आर'ज खालामनायानो थांना थानायनि मोनसे राहा लामा खालामनानै, बेफार खालामनानै लादों, बेबायदि मानसिनिफ्राय सांग्रां जानानै थानो नांगौ साफ्रोमबो फोथायारिफोरा। सोरबायदि सुबुंनो आर'ज खालामनो जोङो होनो नाङा, बिनि ब्रैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय सन्देह खालामनाय आरो फोथायनाय गैयै सुबुंनो जोङो आर'ज खालामनो होनो नाङा। जेरावहाय जोङो जाकुबनि 1:6-7 सिरियाव इसोरनि गोथार बाइबेला बेबायदि बुंदों, नाथाय नोङो जेब्ला आर'ज खालामो अब्ला नोङो मुंबो गोनो गोथो खालामालाबा फोथायनायजों बिनो नांगौ। मानोना जायहा गोनो गोथो खालामो बियो बारनि बुनायजों जाखांनाय लैथोनि दोहौ बादि बारजों बुखारलांजायो। बेबादि मानसिफ्रा फोरबोनिफ्राय माबाफोर मोननो बरसा दाखालामथों। आर'जनि बयनिख्रुइबो गिबि आरो गुदि सर्तआनो जादों जाहैबाय फोथायनाय, बिश्वास। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन जे नोङो फोथायनानै आर'जआव जिखौनो बिगोन बेखौनो नोङो मोनगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन। जायफोरा गावनो सन्देहजों बुंफबजानानै दङ एबा सन्देह खालामो, जायफोरहा इसोरनि जिसु ख्रिस्ट'नि बोलोनि सायाव, शक्तिनि सायाव फोथायनायानो गैयाब्ला बिसोरो गुबुननि थाखाय माबायदि आर'ज खालामगोन? बिसोरो गुबुननो माबायदि हेफाजाब होगोन? अनजाग्राफोर, बेबायदि मानसिनो आर'ज खालामहोनाया मानो गिथावना जायो मिथिगौना? मानोना जेब्ला नोंथाङा सोरबा लोरबां फोथायनायनि मानसिनो एबा सोरबा फोथायग्रा नङि मानसिनो जुदि नोंथाङा आर'ज खालामनो जुदि होयोब्ला, अब्लाना बिनि जिथु सन्देह खालामनाय, जिथु डाउट खालामनाय, बै डाउट खालामनाय, सन्देह खालामनाया नोंथांनि फोथायनायखौबो लोरबां खालामनो हागौ। बिसोरो इसोरनि सतबांसा लानायनि सायाव फोथायनांगौनि बदलै बिसोरो मा थासारिखौ नायनानै बिसोरो उल्था गावसो गियो। अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो रोखायै खोन्थादों, रोखायै बुंदों, जाय मानसिया सन्देह खालामो बियो इसोरनिफ्राय जेबो मोननो आसा दा खालामथों, मानोना इसोरनिफ्राय बिसोरबायदिया जेबो मोननाय नङा। बेनिखायनो अनजाग्राफोर, नोंथांनि आर'जखौ बेबायदि मानसिनो गथायनानै होनो नाङा जाय मानसिया इसोरनि बोलोनि सायाव सन्देह खालामो। बिसोरनो माब्लाबाबो आर'ज खालामनो थाखाय खावलायनो नाङा। अनजाग्राफोर, दानाब्ला फैदो बाथि बाथ्रायाव सोरनो जोङो आर'ज खालामनो होनो नाङा, बेनो जादों जाहैबाय निमाहा होनो रोङै मानसिनो एबा निमाहा होनाय गोसो गैयै मानसिनो जों आर'ज खालामनो होनो नाङा। दा आनफरगिभिं हार्ट, जायहा निमाहा होआ, बिसोरनो जोङो माब्लाबाबो आर'ज खालामनो होनो नाङा। मानोना मार्कुसनि 10:25 सिरियाव इसोरनि गोथार बाइबेला रोखा रोखायै बेबायदि बुंदों, जेब्ला आर'ज खालामनो गसङो अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। अनजाग्राफोर, इसोरनि रायजोआ अननाय आरो निमाहा होनायजोंसो सोलियो। जुदि सोरबा सुबुङा, सोरबा फोथायारिया जुदि गावनि गोसोआव सोरखौबा मुगैनाय, सोरखौबा लानानै मेगन सानाय, रागा जोंनाय, नायनो बानाय, बेफोरबायदिखौ जुदि गोसोआव लानानै दङब्ला इसोर आरो बिनि गेजेराव मोनसे गिदिर बेराया जाबाय एबा इसोरा बे बेराखौ दोनबाय। आरो बे बेराया अब्लासिम थागोन जेब्लासिम बियो गावनि बै सुथुरखौ निमाहा होआ, बै मानसिखौ निमाहा होआ, बै समसिम बै बेराया थाबाय थागोन। आरो जि बेराया थाबाय थायोब्ला बिनि जेसेबां गाबनाय जिथु आर'ज दङ, बे आर'जआ इसोरनिसिम सहैनाय नङा। आरो बेबायदि मानसिनो आर'ज खालामहोनाया जोंनि थाखाय गिथावना। आरो मानो गिथावना जायो नोंथांमोना मिथिगौना? गोखा गोनां गोसोआ, मुगैनाय गोनां गोसोआ माब्लाबाबो
इसोरनि गोथार आत्मानि मन्दिर जानो हाया। सासे मानसिहा गावहानो इसोरजों लोगोसे मोजां सोमोन्दो गैयाब्ला एबा इसोरजों लोगोसे सोमोन्दोआ बायनानै दङब्ला, मानोना बियो गुबुनखौ निमाहाखौनो होआखै, अब्ला बिनि आर'जआ माबायदि इसोरजों खोनासंजागोन एबा बेनि आर'जआ माबायदि बोलोगोरा आर'ज जागोन? बेबायदि सुबुंनो आर'ज खालामहोनाया एरैनो बेकार जायो। मानोना बिनि जिउनिफ्रायनो इसोरनि आखाइनि जिथु बोर दङमोन, बै आखाइनि बोरानो बोखार जाखानाय। अनजाग्राफोर, बेनिखायनो बेबायदि सुबुंनो आर'ज खालामनो माब्लाबाबो होनो नाङा। अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जों बे गासै बोसोनखौ मोजाङै खोनासंनायनि उनाव, मोजाङै देहेन खालामनायनि उनाव जोङो दायो बेखौ साननो नांगोन दि जे जोङो जोंनि खर'खौ सोरनि आखायाव दोनगासिनो दङ, जोङो सोरजों आर'ज खालामजागासिनो दङ, बेखौ मोजां सिन्था खालामनो नांगोन। अनजाग्राफोर, आर'जनि सोदोबफोरा माबा मोनसे साधारन सरासनस्रा सोदोबफोर नङा। बे मोनसे आत्मिक जिउनि एबा आत्मिक संसारनि दोहौ लाबोनो हाग्रा। जेब्ला सोरबा सुबुङा नोंनि फारसे आखाइ फोलावनानै आर'ज खालामो, अब्लाना जोंनि स्पिरिचुवेल कानेक्सना जायो। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, बाइबेला जोंनो फोरोङो, जायजोंनो मेजोंनो जोङो आखाइ फोलावजानानै जोङो आर'ज खालामजानो नाङा। जोंनो बेखौ इसोरनि बोसोना फोरोङो। जोङो 1 तिम'थिनि 5:22 सिरिखौ नायदिनि। साना हौवा आखाइ दोननानै रावखौबो फोरबोनि हाबा मावग्रा दाफसं, गुबुनफोरनि फाप मावनायाव लोगो दाला, गाव गावखौ गोजोङै लाखि। अनजाग्राफोर, बिनि ओंथियानो जाहैबाय आर'ज खालामनाय आरो आर'ज खालामजानाय, बे मोननै बिसयावबो जोङो गोबां सांग्रांथि गोनां जानो नांगौ। अनजाग्राफोर, जों बे भिडिअनि गेजेरजों मोनबा बिसयाव नायबाय जे बेबायदि मोनबा रोखोमनि मानसि दङब्ला जों बिसोरनो आर'ज खालामजानो नाङा एबा खालामनो होनो नाङा होननानै जोङो मिथिबाय। नाथाय अनजाग्राफोर, बे केरेक्टार, बे आखल आखुआनो जों गावनियावबो दिनै दं नामा? जों बेखौबो नायनो नांगोन। आं गुबुननो दिन्थिनो थाखाय आर'ज खालामो नामा? आरो इसोरनि बोसोनखौ मिथिनानैबो मिथियै बायदि खालामदों नामा? आरो जोंनि गोसोआव सोरखौबा लानानै मुगैनायफोरा दङ नामा? जुदि बेफोरो जोंनि जिउआव दङब्ला दिनैनो जोङो उनदाहा खालामनो नांगौ। दिनैनो जोङो गावखौ धोरोमिया खालामनो नांगोन, फोथायजाथावग्रा, फोथायजाग्रा खालामनो नांगोन, जेन जोंनि आर'जआ गुबुननि थाखाय बोर जागोन। अब्ला लोगोफोर, गोसोआव लाखिगोन, जेब्ला नोंथाङा नोंथांनि जिउनि थाखाय सोरनियावबा आर'ज खालामनो थाखाय खावलायो, नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिनो नांगोन जे बै बेक्तिया, बै सुबुङा धोरोमिया नंगौना नङा। मानोना सासे धोरोमिया मानसिनि आर'जखौ इसोरा नाजावो आरो फोथायसुला बेक्तिनि आर'जनि गेजेरजों जोङो बै गसंनानै थानाय हाजोखौबो दावथ्रोद होनो हायो। देवब्ला अनजाग्राफोर, बे बोसोनखौ जिउआव बाहायदोनि आरो बे भिडिअखौ नायनानै जुदि जिउआव बोर मोनदोंब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसे गुबुननोबो शेयार खालामदो, जेन बे बोरखौ बिथांमोनाबो मोनो। आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दिनैनि थाखाय बेसेनोसै। फैबाय थानाय समाव फिन जों लोगो मोनफिनबावगोन। बै समसिम इसोरनि बोरा नोंथांमोनखौ दैदेनथोंसै, सुख सान्ति थाथोंसै। प्रेज द लर्ड।